फुजानि समावनो गसाइगावआव मोनसे दुखुनि खौरां। गसाइगावनि लावख्रिगुरि गामिनि फिलेमन बरगयारीनि ओंखाम संग्रा न'आ खामनानै सेवहांगार जायो। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय लावख्रिगुरि गामिनि फिलेमन बरगयारीनि ओंखाम संग्रा न'आ हरखाबै अर खामदों। अर खामनायनि जाहोनाव ओंखाम संग्रा न'जों लोगोसे गुबुन गंसे न'आबो खामनानै सेवहांगार जायो। नखरनि सोद्रोमाफोरा फोरमायनाय बादिब्ला न' खामनायनि जाहोनाव गोबां सि जोमजों लोगोसे नखरनि गोबां लाइ लथरफोराबो गासैबो खामजोबदों होनना फोरमायदों। नोंनि मुङा मा? आंनि मुङा जयन्ती, ओमफ्राय गामिया लाख्रिगुरि। मा जादों न'आव? आं ओंखाम संदोंमोन, ओंखाम संनानै ओंखाम मोनखांनायखाय आं जि दादोंमोन। ओमफ्राय जि दानानै दसेना माबाबा गोजौआव अर जोंखांखाबाय आरो। अर जोंनानै दाना जिनिसखौथ' मोनसेबो बोखारनो हायासै। बोखारनो फैबा मानसियासो खामथारजानोसैमोन। ओमफ्राय आं जेबो बोखारनो हायासै, रावबो गैयामोन मानसियाबो। ओमफ्राय लुखु मोननो हायासै आरो, गासिबो खामजोब्बाय। मारैहाय खामजेना होननानै बुङो? माबायाव इन्जुराव खामदों। अरदाबनिफ्राय नांनानै इन्जुराव खामहैबाय 10टायाव। न'आव रावबो गैयामोन नामा? न'आव रावबो गैयामोन, आंल'मोन। ओंखाम मा मुङाव दंमोन? दंमोन, माइरं दंमोन, टेबोल दंमोन, गेस दंमोन, सियार दंमोन, ओमफ्राय माल माथा गासिबो दंजोबोमोन। गासिबो सिबो दंमोन, सि दायोमोन नालाय आङो, सिबो दंमोन, सियाबो खामजोब्बाय। सियाबो 40,000सो जागौमोन। बे साफा नस्थ' जाजोब्बाय। आं सि फाननानैसो जायोमोन। आंनि फिसायाबो खामलासो मावो, फिसा सासे दं आंहा फरायनाय, बेखौ फोरोंनांगौमोन, दा सेस जाजोब्बाय। साइकेलाबो खामबाय। न'आ गंनैमोन, सिबो खामबाय, न'आबो गंनैबो थांजोब्बाय। गासै 5 लाखनि मबाइलबो थांबाय, गासै 5 लाखनि माल थांबाय, मुवा खामबाय। नोङो बनजों सङा ना गेसजों सङामोन? बनजों संदोंमोन आङो। दा गेसाबो जोब्बायमोन नालाय, एसे दंबावोमोन, एसे जोंबावोमोन, ओंखायनो गेसखौहाय सालायालासिनो आं बनजों संदोंमोन। हानजा फैदोंमोन नामा? फैदोंमोन, औ। गसाइगावनिफ्राय फैदोंमोन, होनबा खामखांजोबखाबाय, खामखांनानैसो सफैबाय। दा गैया, पुलिस फैदोंमोन। दा नों मा होननो सानो सरकारखौ? दा आं सरकारखौ खावलायो, सारमोनहा आं गोरिब न'खरनि, अननानै एसे अनसुंथाइ हरबा मोजां जागौ आरो। नामा फिलेमन बरगयारी। गामिया लाख्रिगुरि। मा जादों न'आव? न'आवहाय बिदिनो अर खामदों होननाय खोनादोंमोन आरो आङो। ओमफ्राय बुरैया फन खालामनानै आंखौ बुङोबा अरा खामजोब्बाय नै न'आ, गोख्रै फैदो होननानै। आंथ' न'आव गैयामोन नालाय। ओमफ्राय फैनानै नायफैबाय आं, फैगौमानि दा न'आ खामजोबनाय नुफैबाय आरो आङो। आङो खामलासो मावो। खयथायाव जाया जाथाया? जाथाया बिदिनो फुंनि 10टा दिगि जादों आरो। मा खामखो गासै? गासै बिदिनो माइ खामबाय, ओमफ्राय माइरं खामबाय, गेस, सकेस, ओमफ्राय थुसि, साइकेल, न', ओमफ्राय बेबादिनो सि जोम बायदि रोखोम खामजोब्बाय आरो। बेसेबांसो खहा जाखो? मथा मथि खहाया 5 लाखनि खहा जाबाय। न' गंनैमोन ना? न' गंनै, औ। दा नों सरकाराव मा खावलायो? आङो दा सरकारखौ बेखौनो, जोंनि बिटिआर सरकारखौ बेखौनो खावलायो, जोंनो एसे अनसुंथाइ मोनोब्ला मोजां आरो।